दुब्रि बिलाइ आंनि जिउ जारिमिना जेराव जोबदोंमोन बेनिफ्राय दिनै जागायफिनबाय। जाय देहाया फसिल जाबोनो हमदोंमोन बेयो दिनै गोदान जिउ मोनफिनबाय। गोजां बोथोरनि बिलाइ गोरान ज्राव ज्राव दुब्रि बिलाइनि गोथां गाबनि देंखो खोनानो मोनो आं बेयाव। आबौ आबैनि बेगेंजों सुजुनाय गोबां थेसिसनि बाथ्रानि बानजों गोदै मिलौहाब खुगा दामनायजों गोसोखौ बुरखायनो हालिया आं दिनै गोजोनथारलिया। आंनि थांखिनि बोलोआ गेस्रेम बिलाइ नङा, सान्दों गोसायाव रानज्रिंनाय नोंसोरनि आफादाव दैखौ सौसिनानै खर' दिखांनाय आं दुब्रि बिलाइ। गंसे बुहुमनि हानि दुंफोर मोनामनाय बेयो नोंसोरनिब्ला आंनिबो मोन्थाय। उदां अख्रांनि उदां बारखौ आंनोबो नांगौ। जानानै थानो लुबैलिया आं लोरलिं आमाव अग्रेब खथानि बाखुरा मोनामनाय सिदोब बाराव। मोगथाङाव जाफुंनो गोनां दं आंहा गोबां सिमां। बेनि थाखाय नांगोन लिंकन, लुथार, लेनिन आरो अश'कनि रुबाय रोङै गोगोम सुदेम आखाय। गुवार गुवार फैसालिनि सिमां नुनो गोरों अखा बारहुंखायाव थावरिनाय आं गोथां दुब्रि बिलाइ।